सानस्लाबनो हायैयाव लोगोफोरजों फैफानाय जाबाय। लोगोफोरजों गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम फिन गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दा बे जाथायनि सायावहाय रायजो राजाफोरा माने ससियेल मिडियायावहाय नुखाबाय, मानो होननानै बुङोब्ला बे जाथाया ससियेल मिडियायावहाय भाइरेल जाखानायमोन। दा दिनै BBWA आफादनि आखायाव बे जाथाया दिनै फैदों। दा दिनै BBWA आफादा बे जाथायखौ माने दिनै सल्भ खालामबाय। दा जाथायनि फारसे आङो सुंद'यै फोरमायहरनो सानदों। जाथाया बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। दा आं बिथांमोननि गामि बा एड्रेसफोरखौ गावसिनावनो सोंगोन, गावसिनि मुंफोरखौ। दा बै बिनानावा माने बेंगलरावहाय खारबोदोंमोन। बिहा हाबा जाखानाय, अलरेडि सासे फिसाजो गथ' दङ 7 बोसोरनि। दा बेनिफ्राय बिथांनिनो आंगो फिसाइया बेखौ लांनो फैदों आरो सासे नैबे फंबायखौबो लाफादों लोगोआवहाय। दा बिथांमोननि हांख्रायनायाव दिनै BBWA आफादा बेंगलरनि खरमांला एरियानिफ्राय दिनै BBWA आफादा मोनबोनाय जादों। दा जोङो बिथांखौ दिनै माने गावनि फिसायनि आखाइयावहाय गथायना होनाय जाबाय। दा बिथांमोनहा मोजाङै मोजां न'सिम लांनानै गामियावहाय गुवारै सावरायनो थाखाय जों बिथांमोनखौ आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय। दा बिनिफ्राय बिथांनि आखाइयाव गथायखांनायनि उनावहाय जुदि माबा मोनसे जाथायफोर जायोब्ला बेवहाय BBWA आफादा जेबो दायित्व थानाय नङा। दा गासैबो गथायखांनायनि उनाव बिथांनि आखाइयाव गासिबो दायित्वआ थाजोब्बाय। दा आङो भिडिअखौ गोलाव खालामाजासे बिथांमोननाव माने एसे स्टेटमेन्ट लानोसै रायजो राजाफोरनि गेजेरावहाय। सार नों होनग्रोदो। आंनि मुं सार दे नोंथांनि सिनायथिखौ होदो, बिनिफ्राय जाथाया मा जायामोन बिनि फारसे सुंद'यै फोरमायहरबानो जाबाय दे। खाथियाव ला, खुगा खाथियाव। खुलुमबाय रायजोफोर, आंनि मुङा प्रदीप बसुमतारी, बाक्सा गलटेंपारा उलुबारि। दा जाथाया जाहैबाय, दा आं जोंहा सारमोननि नै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि हेफाजाबजों दा नै बेंगलराव मोनफैबाय मानसिखौ। दा आं लांनो फैदों मानसिखौ, दा नै मोनबायबो। दा नै जों गाबोन सबनायनि गेजेराव मानसिखौ लांसिगोन। आं दा इमान गोलाव बुंनो सानाखै, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आं। थेंक इउ। दे, गोजोननाय थाबाय। दा आङो बिनावहाय सोंनोसै फंनैसो बाथ्रा। नोङो माने नोंनि मुंखौ रायजोफोरनो खोन्थाहरदो, बिनिफ्राय गामिखौ खोन्था, बिनिफ्राय बेंगलराव सोरजों फैयामोन, ओमफ्राय दा नोङो नोंनि हौवाजों थांफिनगोन थांफिना बेखौ दे फोरमायहर रायजोफोरनि सिगाङाव। नोंनि मुंखौ खोन्थाना लाहर दे। आंनि मुङा सनालि बसुमतारी। गामिया? गामिया उलुबारि। डिस्ट्रिक्ट? बाक्सा। ओमफ्राय नोंनि हौवानि मुङा? प्रदीप बसुमतारी। प्रदीप बसुमतारी ना? अके। ओमफ्राय दा नोङो बेंगलरावहाय मा हिसाबै फैयामोन, मा साननानै फैयामोन? दिनै नोंहा जे 7 बोसोरनि सासे हिनजावसा गथ' दङ, बेखौ गारनानै बोरै फैया नोङो? आरो नोंहा हाबा जाखानाय अलरेडि। आं बाहाय सानस्लाबनो हायैयाव लोगोफोरजों फैफानाय जाबाय। लोगोफोरजों ना? ओमफ्राय दा मा डिसिसन लादों? दा फिसानि न'आव थांफिननो होननासो। थांफिनगोन? ओमफ्राय थांनानै बेफोरबायदि फिन खारफिनबावोब्ला? खारला। खारलाना? क्लियार बुंखा, माने रायजोफोरखौ थगायनो नाङा। दिनै बयबो नुगोन बेखौ, नोंनि भिडिअखौ, बिनिखायनो थगायनो नाङा। दा जेखौ नों बुंदों बे खामानिखौ नों मावनांगोन। आरो नेक्स्ट जुदि नों खारफिनबावोब्ला माने बेवहाय नोंनि सायावहाय माने गोख्रों राहा लानाय जागोन। आरो दिनै नों बेखौ जोङो रायजोफोर आङो खोन्थाहरनो सानो, दिनै बेखौ लायनायावहाय जोङो माने पुलिसनि ट्रेकिं हेफाजाबैहाय जोङो बेखौ लायनाय जादों। बेनिफ्राय दा जोङो बेखौ माने सोरबा सासे हौवाजों मोननाय जायाखै, बियो लेडिसफोरजोंनो दङमोन, हिनजावफोरजोंनो दंफायोमोन। दा बियो माने सोरबा सासे हौवाजों फैनाय नङा आरोखि रायजोफोर। दा सन्देह खालामो गोबाङानो, जेनेबा बाहेरायाव सोरबा हिनजाव बा हाबा जाखानाय बा सिख्लायानो जा, बा सोरबा हिनजाव बा हौवायानो बाहेरायाव खारबोयोबा माने सोरबा हिनजावजों बा हौवाजों फैनाय बेफोरबायदि सानो खारबोनायखौ। दा बियो सोरबा हौवाजों गैयामोन।
माने गावसोर लेडिसफोर गोजा दंमोन जों बिनिफ्राय लाबोनाय जादों आरोखि दा दिनै बेखिनियानो रायजोफोर जोबोर दिनैनि बे सुंद' मेल एबा दिनैनि बे बिबुंथिखौ एसेयावनो जोङो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ